हेलो एवरीवान नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय जोङो दायो थांगासिनो बिष्णुपुर होननाय जायगायाव आरोना जोंहानि एसे गोजान जायो आरो न'आव थाबाथाय राजायाबो बेरायबाय थानो नागिरो नालाय ओंखायनो दसे बेरायना फैनोसै होननानै ओंखारबाय जोङो मोनफैनानै साहा ता लोंबाय ओमफ्राय नै इथिंजाय गुमिया जोंनो थाखाय बेदर संगासिनो जों ओरैनोसो बेरायनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय आब'आ मोनानायखाय ओंखाम जालां होनबाय नालाय जालांनोसै गुमिया सुटियाव फैदों जों मिन्थियामोन आरो सुटियाव फैदों होननानै ओमफ्राय नै जोंहा राजाया जि गेलेगासिनो न'आव थाबाथायथ' माने खेलें गाबाय थायो रावखौबो नुवा नालाय सोलोंगासिनो नालाय जि खालामनायखौ नायना लानो नुवाखै ओइ दा फांखाखौसो नाय गलाय बुम आबौ बायदि दे आबौ बायदि इदि नङा ओइ आबौ बायदि दे अकल जाबाय dia मालिस खालामलाय आबौखौ मालिस खालाम मालिस ओहो दे मालिस खालामलाय आबौखौ Balari boli dia Bela karena ओंखाम जानाया जि सेल्फि लागासिनो मालाय हनै आहा जाग्रोबाय आरो राजाया डिस्टार्ब खालामो नालाय ओंखायनो आं जाग्रोनानै लाबाय ओमफ्राय बिसोरो जागासिनो दायो थेंक इउ आब' आरो गुमै जोंखौ गोथाव संना जाहोनायनि थाखाय